गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। पीएम किसान सन्मान निधि यजना स्किमनि 22थि इनस्टलमेन्टनि रां सोनायनि गोबां बेनिफिसारिफोरा डेट सोंहरबाय थादों। रांखौ माब्ला सोमारगोन, फेब्रुवारियाव रांखौ मोनगोन ना मोना, बेनिनो आं नोंथांमोननो मोनसे बिग आपडेट लानानै फैदों दिनैनि भिडिअआव। नोंथांमोना रांखौ माबे डेटआव मोनमारगोन, बेनि फाइनाल डेट फैबाय नामा? गोबां पीएम किसाननि बेनिफिसारिफोरा नेगासिनो दं 2000 रां। जोङो बेनि पीएम किसाननि रां सोनाय फाइनाल डेटनि जोङो आपडेट जोङो नायगोन। मोनसे बेयाव डेट ओंखारनानै फैदों आरो बे डेटआवनो पीएम किसाननि रांखौ सोगोन होननानै बयबो निउस पर्टेलफोराव लिरनानै होदों, आर्टिकेल लिरनानै होदों। आरो नोंथांमोना बे डेट खालिनो पीएम किसाननि रांखौ मोननो हागौ। बे डेटनि आपडेटखौ आं नोंथांमोननो खोन्थाहरगोन, पीएम किसाननि फाइनाल रां सोनाय डेट। आरो जोङो मोनसे आपडेट सावरायबावगोन, बेनो जाहैबाय एबारनि बे 22थि इनस्टलमेन्टआव गोबां पीएम किसाननि बेनिफिसारि जाय बिथांमोना रां मोनखाबोबाय थायो, गोबाङानो खिन्थु रांखौ मोननाय नङा। बे मानि थाखाय नोंथांमोना रांखौ मोननाय नङा, जोङो बेनि बागै नायगोन। मा खालामोब्ला नोंथांमोना रांखौ मोननो हागोन, जोङो बेखौबो नायगोन। आरो मानि जाहोनाव मोनखाबोबाय थानाय पीएम किसाननि राङा अकस्मात स्टप जादों, बेनि बागैबो नायगोन। मानो होनब्ला गोबांबार 2021 बे मोननै इनस्टलमेन्टआव गोबांनियानो पीएम किसाननिया रां मोनबाय थानाया बन्द जादों। बे प्रब्लेमफोरखौ नायगोन आरो नोंथाङा मा खालामोब्ला नोंथाङा रांखौ मोनफिननो हागोन, बेखौबो जोङो दिनैनि नैबे भिडिअनि जोहै नायगोन। आरो गोबांनियानो बे एफटिअ फान्ड ट्रेन्सफार अर्डारा गोबांनियानो न' खुथैदों। बे मानि थाखाय न' खुथैदों, न' खुथैनायफोरा मोनगोन ना मोना, जोङो बेखौबो नायगोन। मानो होनब्ला गोबां पीएम किसाननि बेनिफिसारिफोरा गोनो गोथो जायो। बे एफटिअआ दाबो न' जानानै दं। जोङो बेनि सायावबो दिनैनि नैबे भिडिअनि जोहै आपडेट सावरायगोन। जुदि नोंथाङा भिडिअखौ नायनानै मोजां मोनो, जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। आरो बेफोरबायदिनो जुदि नोंथाङा गोदान गोदान आपडेट, डिटेल स्किम, डिजिटेल खौरां जुदि नोंथाङा मिथिबाय थानो सानदों, चेनेलाव जुदि गोदान फैदों, चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दानिया जोङो सावरायग्रोनि, बयबो मिथिनो लुगैदों आरो बयबो नेगासिनो दं पीएम किसान 22 इनस्टलमेन्ट। जोङो बे 22 इनस्टलमेन्टनि रां सोनायनि जोङो आपडेट सावरायग्रोनि। मानो होनब्ला आंबो सासे पीएम किसाननि बेनिफिसारि। मोनफ्रोमबो बे पीएम किसाननि रां हाबग्राफ्रोमबो आं नोंथांमोननो आपडेट होयो। आरो बे आपडेट मथेनो गोबां नोंथांमोना मिथिखायो, एक्जेक्ट बेबायदिनो मिलायबोगासिनो दं। रांखौ माब्ला सोगोन, बे रां हाबनायनि गासै डिटेल्सफोरखौ आं नोंथांमोननो खोन्थाबोगासिनो। मोनफ्रोमबो बोसोराव, मोनफ्रोमबो मान्थआव आरो रां हाबनाय हाबिनि प्रब्लेम। दानिया जोङो सावरायनि पीएम किसाननि 22थि इनस्टलमेन्टनि रांखौ माब्ला सोमारगोन, बेनि फाइनाल डेट फैबाय नामा, जोङो बेनि आपडेटखौ जोङो सावरायग्रोनि। नैबे गुगोल एआइ बिनि मथे आरो गोबां गेदेर गेदेर निउस पर्टेल बायदिसिना बे आर्टिकेलाव गोबाङानो एक्सपेक्ट खालामदों। मोनसे डेट ओंखारनानै फैदों फाइनाल बायदिनो। बे डेटआ नैबे 28 फेब्रुवारि। 28 फेब्रुवारिखौ पीएम किसाननि 22थि इनस्टलमेन्ट रां सोनाय बेखौ हमना लानाय जादों। मानो होनब्ला बे फेब्रुवारि मान्थआवनो नोंथांमोना खिन्थु रांखौ मोनगोन। बाइचान्स जुदि मोना, नोंथांमोना मार्चनि फेब्रुवारि मार्चनि नोंथांमोना फार्स्ट उइकआव रांखौ मोननो हागोन। नाथाय फाइनाल बायदि नैबे 28 फेब्रुवारिया। मानो होनब्ला बे 28 फेब्रुवारि खालि मोनसे प्रग्रामबो दं। बे प्रग्रामनि जोहैनो प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिया बे पीएम किसाननि रांखौ हरनाया 100% रोखा जानानै फैदों। बेखायनो नोंथांमोना नैबे 28 फेब्रुवारिखौ नेबानो जाबाय। जाय बिथांमोना पीएम किसानाव एप्लाइ खालामनानै रां मोनबोगासिनो दं, नोंथांमोना नैबे 28 फेब्रुवारि खालि रांखौ नोंथांमोना मोननोबो हागौ। जुदि बेनि गोदान आपडेट फैयो, माबाफोर आपडेट फैयो, नोंथांमोना मिथिखागोन। दा नोंथांमोना नैबे 28 फेब्रुवारिखौ नेनानै थाबानो जाबाय। माने गोबां भिउवार्स आरो बेनिफिसारिफोरा सोंहरगासिनो दं रांखौ माब्ला मोनगोन होननानै।
बेखायनो आं नोंथांमोननो मोनसे आपडेट लानानै फैदों। आरो बेजों लोगोसे इम्परटेन्ट आपडेटआ जाहैबाय रां सोखालि गोबां पिएम किसाननि बेनिफिसारिफोरनि एकाउन्टआव खिन्थु राङा हाबनाय नङा। बे मानि थाखाय हाबनाय नङा बेनि प्रब्लेमखौ आं नोंथांमोननो खोन्थागासिनो दं। आरो रांखौ नोंथांमोना मोननो मा खालामनांगोन, आरो जाय बिथांमोना आगोलाव बेबायदि प्रब्लेम जानानै 21 इनस्टलमेन्ट 20 इनस्टलमेन्टआव रां मोनाखै, नोंथांमोना मा खालामनांगोन बेनि सलिउसनखौबो आं नोंथांमोननो खोन्थाहरगोन। दानिया जोङो बे आपडेटखौ नायनि। दानिया जोङो बे रां हाबि प्रब्लेम जानायनि जोङो आपडेटखौ जोङो सावरायनि। गोबांनियानो बेबायदि प्रब्लेम जादों, गोबां मानसिफोरानो सोंहरगासिनो दं। अकस्मात रां हाबनाया स्टप जानानै दं, रांखौ मोनाखै, दासिमबो मोनाखै सोरबा सोरबा। आरो नैबे सोनो लागायावबो गोबांनियानो राङा बेबायदि प्रब्लेम जानानै बेंक एकाउन्टसिम फैयाबो जानो हागौ। बे मानि थाखाय जादों नैबे नटिसखौ नोंथांमोना नायबानो जाबाय। बेखौ आं नोंथांमोननो खोन्थाहरगासिनो दं। जुदि नैबे नटिसाव लिरनानै होनाय प्रब्लेमा नोंनियाव जादोंब्ला बेयो जायगा लायै जायगा जागासिनो दं, मानो होनब्ला अफिसियेलि भेरिफिकेसन खालामगासिनो दं। बे जुदि प्रब्लेमा जादोंब्ला नोंथाङा मा खालामब्ला रांखौ मोनगोन, आं बेखौबो नोंथांमोननो खोन्थाहरनि। नैबेयाव रोखायै लिरनानै होखादों मानि थाखाय पिएम किसाननि रां हाबनाया गोबांनियानो बन्द जादों। नैबेयाव लिरनानै होदों फार्मार हु एक्वार लेन्ड अनारशिप आफ्टार 01/02/2019। जुदि नैबे नोंथांमोना 01/02/2019आव जुदि नोंथाङा नोंथांनि हानि गोदान बे नामजारि खालामदोंमोन, बे हानि डकुमेन्टजोंनो जुदि नोंथाङा पिएम किसानखौ एप्लाइ खालामदों, बेबायदि केसफोराव पिएम किसाननि बे गाइडलाइननि बाहेरायाव गोग्लैयो। बेखायनो नैबे नटिस मथे बेबायदिया नैबेयाव हल्ड जानानै दं। पिएम किसाननि इलिजिबिलिटि बे बाहेरायाव गोग्लैयो, बेनि थाखायनो गोबांनिखौनो हल्ड खालामनानै दोनदों। आरो बेयाव मोनसे केसनिबो बाथ्रा बुंदों। मानो होनब्ला फेमिलि मोनसेयावनो साथाम साब्रै मेम्बारफोरा पिएम किसानखौ एप्लाइ खालामदों बे हा लेन्ड हल्डिं गांसेजोंनो। बे खेथ्रआवबो खिन्थु पिएम किसाना बेयाव सासपेक्ट खालामदों। बेनि थाखायनो गोबांनियानो बन्द जाना दं। मानो होनब्ला नियम मथे जेनुवेन फार्माराल' बे पिएम किसाननि बेनिफिटखौ मोनो। न'खरसेयाव सासेल' मोनो, मोनसे हानि डकुमेन्टजों सासेल' मोनो। नाथाय गोबाङानो न'खरसेयाव साथाम साब्रै बेबायदि पिएम किसाननि रांखौ एप्लाइ खालामना लादों। बेबायदि कन्डिसनाव पिएम किसाना रांखौ गोबांनिखौनो स्टप खालामगासिनो दं। आरो फैबाय थानाय नैबे 22 इनस्टलमेन्टआवबो गोबांनियानो बेबायदि प्रब्लेम जानो हागौ। बेखायनो आं नोंथांमोननो खोन्थाहरदों बेयो जानो हागौ। दानिया नोंथांमोना जुदि बेबायदि केसाव गोग्लैदों, बन्द जानानै दं, नोंथाङा मा खालामनो, बेयो मोनसेल' उपाय आं नोंथांमोननो खोन्थाहरनि। नोंथांमोना नैबेयाव नुनो मोनदों आसाम फार्मार रेजिस्ट्रि। बेनो जाहैबाय जुदि नोंथाङा बेबायदि प्रब्लेमाव गोग्लैदों, नोंथाङा फार्मार आइडिखौ एप्लाइ खालामनो नांगोन। नोंथाङा नोंथांनि नामाव फार्मार आइडिखौ बहननानै लाथारनांगोन। बे फार्मार आइडिखौ बहनब्लाथाय खिन्थु नोंथांमोननि बे पिएम किसाननि रां मोननाय बा गभर्नमेन्टनिफ्राय किसान खेथियकफोरनि जि स्किमानो फैया मानो, इजियावनो नोंथाङा बे फार्मार आइडिनि जोहै नोंथाङा बेनिफिटखौ लानो हायो। मानो होनोब्ला फार्मार आइडिखौ गभर्नमेन्टआ जेनुवेन खेथियकफोरनोसो प्रभाइड खालामो, बेखौ फेक खेथियकफोरा लानो हाया। बेनिखायनो नोंथांमोना बे फार्मार आइडिखौ बानायबानो जाबाय। बेखौ नोंथांमोना CSC सेन्टाराव थांनानै बेखौ नोंथांमोना एप्लाइ खालामबानो जाबाय। नोंथांनि लेन्डनि डिटेल्स, आधार कार्ड बायदिसिना बेयाव डकुमेन्ट लांनानै नोंथांमोना मोजाङै बेखौ बानायहैबानो जाबाय। जाय बिथांमोना बेबायदि प्रब्लेम जादों बा जाय बिथांमोना नैबे 22 इनस्टलमेन्टआव रां मोननो थांगासिनो दं, नोंथांमोनाबो जाहाथे प्रब्लेम जाया बेखौ बानायनानै दोनबानो जाबाय। आसाम फार्मार रेजिस्ट्रि, नोंथांमोना बेयाव रेजिस्टार खालामबानो जाबाय। फार्मार आइडिखौ बानायबानो जाबाय। बे मोनसे सलिउसन। दानिया जोङो मोनसे आपडेट नायगोन। नैबे FTO प्रसिडा गोबांनियानो न' जानानै दं। बे मानि थाखाय जादों? मानो होनोब्ला फान्ड ट्रेन्सफार अर्डारा दासिमबो बियो जायाखै। बेखौ माबा प्रसेस खालामाखै बेखौ दासिमबो। बेनिखायनो बियो न' जानानै दं। नोंथांमोना जेबो सिन्था खालामनाङा। बे FTOआ बेबायदि न' खोथेदोंब्लाबो पिएम किसाननि राङा हाबो। नाथाय नोंथांमोना नैबेयाव चेक खालामनांगोन।
रां मोननो थाखाय लेन्ड शेडिं बेयो येस जानांगोन, इकेवाइसि बेयो येस जानांगोन आरो आदार बेंक एकाउन्ट शेडिं बेयो येस थाबानो नोंथांमोना रांखौ मोननो हागोन। आरो जाय बिथांमोननिया बेबायदि कन्डिसन जानानै दं, आं दहाय खोथानाय बायदि बेबायदि लेन्डनि प्रब्लेम, लोगोसे न'खरसेयावनो साथाम साब्रै बानायनाय बेबायदि प्रब्लेम जुदि जानानै दं, नैबेयावनो नोंथांमोना नुनो मोनगोन, बिनि रिजनखौ नुनो मोनगोन। नैबे इनएलिजिबिलिटि, नैबेयावनो नोंथांमोना बिनि रिजनखौ नुनो मोनगोन। नैबेयावनो लिरनानै थागोन रोखायै मा प्रब्लेमनि थाखाय नोंथांनिया बेबायदि जानानै दं। बेबायदि नोंथाङा चेक खालामना नायबानो जाबाय। दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअ।